दिनै आं आरो फिन खेबसे ब्लग भिडिअ लानानै फैदों आरो बे ब्लगा हर टाइमावसो जागोन नाइट टाइम हरावथ' केमेराया एसे गाज्रिखा होमबाबो नायनोसै मोजाङैनो लागोन आरो लानाया आरो आइमोनाबो फट' साफायजायोनो बेनि थाखायनो आखायाव सानै DSLR नै बेखौबो आखायावनो दं दाहाय फट' मारिगोन ओमफ्राय नोंथांमोननो फांसनखौबो खोन्थालांबाय थागोन आरो स' बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थानोसै आरोना नोंसोर नायलांबाय थादो आं खोन्थालांबाय थानोसै सोमहाब थानाय हसालानो बोजों थांहोआखै थाला फोरमायला हा गैया मोखां सोमहाब थानाय हसालानो बोजों थांहोआखै थाला फोरमायला बेसर फुनाय समा बेरायलांबाय बारग'लांबाय ककिलिं दाउआ गाबबाय आगै बेसर फुनाय समा बेरायलांबाय बारग'लांबाय Dorong jilayau dengkar langni Pui napati si kelak dorong jilayau dengkar langni Soemhab tanai hosarnane bojoं थांहोआखै थाला फोरमायला हा गैया मोखां सोमहाब थानाय हसारनानै बोजों थांहोआखै थाला फोरमायला